बोसोनाव बुंदों बिसाफोर नोंसोर गावसोरनि बिमा बिफानि बोसोनखौ ला बेनो ख्रिस्टियान गथ'फोरनि गोथों मावनांगौआ नोमा नोम्फानो मान हो अब्ला नोंहा गाहाम जागोन आरो नोङो हादराव गोबाव जोरगोन जबान होखानाय सेथि हुकुमा बेनो बोसोनाव बुंदों बिमा बिफाखौ मान हो बिसोरखौ मानि मान होनाया बे नङा कि बिमा बिफानि मेगननि नोजोराव दद्र' थानाय खुगानिफ्राय गुरै रावफोर दिहुननाय न' बे मान होनाय जाया बिमा बिफानि नोजोराव दाउसा मावरिया बादि दद्र' थानाय नाथाय बाहेराव ओंखारबा मोख्रानिबो बाप मोख्रा बिमा बिफाफोरा फरायनो दोनहरदों फोरोंदों सान्दुं अखा खस्थ' खालामनानै सोरखौबा हस्टेलाव सोरखौबा रुमाव सोरखौबा लजिंआव नाथाय फिसाला फिसाजोफोरा गोसो थोलायनायफोरजों ओरैबा ओरै बेरायलायगासिनो उन्दुलायगासिनो जिनाहारियाव गोग्लैगासिनो बेनो नामा नोंसिनि बिमा बिफाखौ मान होनाया मानि थाखाय रुमाव थाबाबो लजिंआव थाबाबो खायफाना रिजाल्टआ गाज्रि जायो मानोना न'आव थायोबा गोसो थोलायनायफोरजों टाइम पास खालामनो मोना रायलायनो मोना बेरायनो मोना लोंनो मोना सोबनो मोना नाथाय जेब्ला थगाय थसि खालामनानै बाहाना बानायनानै रुमाव लजिंआव थानो मोनबाय मोख्रा बारनाय बारबाय बेनो नामा नोंनि बिमा बिफाखौ अननाया मान होनाया बहा बुजिखो नों बिसिनि दुखु खस्थ बहा बुजिखो नों बिसिनि सान्दुं अखा खस्थ खालामनाय फेसबुकखौ सोर नाया बयबो नायो बुहुमनि मानसियानो इउज खालामो नाथाय बहा थांखो ख्रिस्टियानफोरनि ख्रिस्टियान आखल आखुआ ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लानि ख्रिस्टियान गथ'फोरनि बे सेथि हुकुमखौ मानिनाया बोसोना बुंदों जबान होखानाय सेथि हुकुमा बेनो होननानै नाथाय मान गैया सनमान गैया ड्रेस गाननानै सेन्सुवेल ड्रेस गाननानै बे ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनाय किबु सोमौ सोमौ मोसानानै बे ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनाय खान्दा खुन्दा जि गैयि बादि भिखारिफोर बादि ड्रेस गाननानै सोलेर दिन्थिनाय नोंनि फ्रेन्ड लिस्टआव गोबां मानसि थायो सोरबा गिर्जानि दैदेनगिरि सोरबा पास्टर बिमा जानाय बिफा जानाय बिहाव जानाय बिखुनजो जानाय बिदा जानाय फंबाय जानाय बिब' जानाय अब्ला नोंनि बे मान होनाया बहा थांखो नों बे मेगनजों नुनाय बिमा बिफाखौनो मान होनो रोङा अब्ला बे नुयि इसोरखौलाय नों बोरैथो मान होखो नोङो मान होनो रोङा बे इसोरखौबो बिनिखायनो गोसोआव ला नों बिमा बिफानि सिगाङाव गिर्जानि दैदेनगिरि लिडारफोरनि सिगाङाव माबायदि आखल दिन्थियो बे गिदिर बाथ्रा नङा नाथाय जेब्ला बिसोरनि मेगननि नोजोरनिफ्राय गोजानाव थांगोन बे नुयि इसोरनि सिगाङाव नों माबायदि आखल दिन्थिगोन बेसो गिदिर बाथ्राया दिनै गुबुनासो नोंसोरनिफ्राय सोलोंनो नांगौमोन नाथाय माथो दिनै नोंसोरसो गाज्रिखौनो दिन्थिगासिनो ख्रिस्टियान आखल आखुआथ' बेबायदि नङा दिनै बोसोनाथ' जोंखौ बेखौ फोरोङाखै